जहननि 2 अयदा बे जहननि 2 अयदायाव आइ मारियामनि खानानाव हाबायाव आलासि महरै हांख्रायजादों। हेलो गाइस, आंनि एन पाउलस ब्लग इउट्यूब चेनेलाव नोंथां साफ्रोमखौ बरायनाय थाबाय। सल'गोफोर दिनै आङो मोनसे भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना ससे भिडिअ इन्ट्र'खौ नायनानै मिथिखाबाय नङा होमबा ने? बिनिनो दिनै फुल आपडेट आं भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। मानो होनबा बै समावहाय जेब्ला जिसुनि बिमा आइथा मारियामा एलिजाबेथनियाव आलासि जानो थांदोंमोन ना, बे दिनखौनो दिनै जोङो फालिनाय जादों। दिनै आंनि न'खराव बिदिनो आङो आलासि हांख्रायनानै लाबोबाय। दिनै बिनिनो दान्दिसे नुथाय। स' लोगोफोर अननानै दान्दिसे नायनो गोसो दङबा अननानै नायलांदो। दिनैहाय जोंनि बे भागोन पाउलुसनि न'खराव अनसुलि आइ मारियाखौ आलासि महरै जों हांख्रायदों आरो हांख्रायनानै जोङो दिनैहाय बिनि सेराव बिनि खाथियाव गोबांथार जोंनि नांगौ थांखिफोरखौ जों दिनै गथायदों। जानो हागौ जोंनि गोसोफोराव दिनै जोङो बयबो फोथायबोबाय, गोबां बोसोर फोथायबोबाय, गोबां बोसोर जों बे मासफोरखौ गारबोबाय। नाथाय जोङो दिनैहाय बेवहाय मा दोनदों? अनसुलि आइ मारियानि मुसुखा दोनदों। सोरनिबा गोसोफोरावहाय बे अनसुलि आइ मारियानि मुसुखानि सायाव माबाफोर सोरबाया दाउटबो जानो हागौ। सोरबाया मा होनदों? सोरबा बे मानसि बानायनायसो बा सोरबा माबा मोनसे, सोरबाया बेखौ सानगोन नंमारगौ बे आंखौनो नायदों बा बे बिनियाव नंमारगौ बिनो जोंखौ बोर होगोन। बेबायदि किसुमान सोरनिबा बुंनायफोरजों सोरबाया माबाबो जायो, गोसोफोराव माने सोरजोंबा बुंजाबायोब्ला मुर्तिनि माबाफोर होनोब्ला बाव सोरबा माने मा होननाय जायो, मा गोसोआ बोरैबा जायो। नाथाय दिनै बेखौनो बेखेवनानै बुंनो थाखाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं दङ। दिनै जोङो आं फार्स्टआवनो बे नोंथांमोननो बे फट'खौ खिन्थादों मानि थाखाय होनबा बे समाव मा जादोंमोन? बै खानान हाबायाव आं सबै खिन्थालांगोन, नोंथांमोना मिथिखागौ मा जादोंमोन। बेयाव गोबां आलासिफोर दंमोन, गिदिर मानसिफोर दंमोन। नाथाय बे समाव मा जादों? अलखदैनो बे द्राक्षा बिदैया जोबनानै होदों। मिथिबायना? बे समाव जिसुआ जे बेखौ मावो रावबो मिथिया। आरो बिनि सेलाफोरखौ जे बे लिंबोदों, बे सेलाफ्राबो, बे लिंबोजानाय सेलाफ्राबो बे हाबायाव दंमोन। नाथाय बे हाबायाव जे बे जिसुआ जे गावसोरखौ लिंबोदों, नाथाय लिंबोनानै दङ बे मा मावगोन आरो माबादि मा खालामगोन बेखौबो बिसोर मिथियाखैमोन सेलाफ्राबो। नाथाय आरो बे जिसुआबो दि बेबादि मावनो हाग्रा नाथाय मिथिदोंमोन मानसिफ्रा बियो सासे मा होनदों? सासे आयथा सिख्लानिफ्राय जोनोम जानाय सासे इसोर। नाथाय अब्लाबो मानसिफोरनि साननायाव अब्लाबो गोनो गोथोमोन। नाथाय बेयाव मा होनदों? बे समाव मा जाबाय? गोबां गिदिर मानसिफोर दं। नाथाय बे हाबाया अमासि जागोनखाय मा जाहैबाय? आइ मारियामा मिथिगौ। आइ मारियामा गावनि गोरबोआव माबायदि थादोंमोन आरो बेखौ माबायदि सारि होदोंमोन, बे आइ मारियाल' बेखौ मिथिगौ। बेखायनो मा खालामबाय बियो? बे आंनि फिसा जिसु ख्रिस्ट'आ बे गासैबो निदानखौ बियो सुंस'नो हागोन। नाथाय बे हाबायाव थानाय रावबो बेखौ मिथिया। बेजों लोगो थानायफ्राबो सेलाफ्राबो बेखौ मिथिया जे बेबादि सोमो गोनां खामानि मावगोन होननानै। नाथाय बिमाया फैनानै बेखौ होनदों, आफा दिनै बे न'खरा बेबायदि अलखद जाबाय। नायदो, बे मिथिखागौ जे आइ मारियामा बेबादि बियो सासे इसोरनि फिसा हौवाफोर। खारन बियो गोथार जिउजों सोमजिनाय, गावनि गोरबोआव सोमजिनायखौ बेहा गोसोआव दं। बेखायनो बियो डाइरेक्ट बे इसोरनिफ्राय जानायखाय बे गावनि फिसाला जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव फैनानै बुंबाय, आफा बेबायदि अलखद जाबाय, नों बेखौ अननानै मावनानै होदो होनना बुंदों। नाथाय दिनै बे बुंदों, ओहो आयै दाथ' आंहा सम जायाखै, नों मा आरो आं मा होननानै। अब्लाबो बेखौ आइ मारियामा जेबो बुङाखिसै, मानसिफोरखौसो बुंबाय, नोंसोरो बियो जि थोनो नोंसोर बेखौनो मावदो होनना बुंबाय। बे थांबाय। नाथाय उनाव जिसुआ बिमानि बुंलांनाय लेखा मानसिफोरखौ बुंबाय, नोंसोरो दैहुआ मा होनदों? बेयाव 40 लिटार जानाय मनसो, लिटार नङा बियो, मन जानाय गिदिर एकदम बिराद मनसेया बेसे गिदिर जायो नाथाय 40 लिटारजों एक मन जायो। होमबा बेसेबांबा बुरजा माने मन जानाय हाबा, बिराद गिदिर हाबा, सासे मोजां हाबा बेयाव मा दैफोरखौ माने सुफुंनो थिनबाय। जेब्ला सुफुंनो थिनो अब्ला मा होनदों? बेखौ बै गाहायफोरनो साखिनो हैग्रोदों। अब्ला गाहायफोरनो जेब्लानाखि साखिनो हैग्रोयो, गाहायफ्रा होनदों मालायफ्रा बे हाबायाव उनाव लास्टआव थायनायखौसो होयो, नाथाय नोंनिया दा माथो बबे जायगायाव दोनखुमानाय? बेथ' बिराद माने
गोसाथार माने बे एकदम बयनिफ्राय साबसिन बेखौसो नों उनाव होबायनांगोन नायदो बे दैया बे जाथारदों थिग बेबादिनो दिनै आइमारिया मा होनदों जोंनि अलखदखौ सुफुंनो थाखाय दिनै बे गोथार मेदानाव दिनै बे गोथार मेदानाव साफ्रोमनिबो न'खराव दिनै बुंजानाय बादि जोंनि न'खराव आलासि हिसाबै बियो जोंनि निदान थेखा बेखाखौ दिनै खुंनो थाखाय अनसुलि आइमारिया जोंनि खाथियाव फैबाय अनजाग्राफोर दिनै सचमुच जोंनि बे अनसुलि आइमारियामखौ गोबां मानसिया दिनै खाथिलिबाबो फोथायनो नागिरा दै किसुमान नाथाय गोबां मानसिया फोथायो आरो गोबां मानसिया ओरैबादि जायो गोबां मानसिया ओरैबादि बुङो जे बे मुसुखायावलाय माथो दंनो बेबायदि होनना सानगोन नाथाय अनजाग्राफोर आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानो नागिरदों बे बाथ्रा खोन्थागोन आङो दिनैहाय नाथाय बेयाव आं गिबियावनो नोंथांमोनखौ मोनसे बाइबेल कर्डनिफ्राय खोन्थानो सानदों जाकबनि 3 अध्यायाव बुंदों दै जाकबनि 3 अध्यायाव बुंदों नोंसोर फोरोंग्राया सानैल' जा होनना बुंदों फोरोंग्राया सानैल' जा मानोना नैबे सालाया फिदिंनायाव जुदि गोरोन्थि जायोब्ला बियो सोर जागोन बिसाराव दायनिगिरि जागोन दा आं नोंथांमोननि सिगाङाव गसंदों नोंथांमोनखौ फोथायहोनो थाखाय बा नोंथांमोननो मिथिहोनो थाखाय नाथाय आंनि सालाया फिदिंनायाव जुदि माबा मोनसे जायोब्ला बे नोंथांमोननि खोनासंग्राफोरनि जानाय नङा आंनि जागोन आंनि दाय जागोन बेयाव बाइबेलाव मा लिखादों गिदिरसिन दाया नोंहा जागोन बेखायनो जों जाकबनि 3 अध्यायाव मा होनदों फोरोंग्राया सानैल' जा होनना बुंदों फोरोंग्रा जानला मोनला जोङो बे इसोरनि बाथ्राखौ बुंनो हानायनि रावबो खेमथा गैया सोरबा साननो हागौ बे मानसिया गसंनानै नंगौना नङा साखि होदों थेव होदों होननानै नाथाय बे मानसिया बे बिलाइयाव फरायखानायखायसो बे थेवखौ बुंनो हायो नाथाय बिनि गेजेरावबो जोङो मा खालामो दिनै जों गियाखै अनजाग्राफोर दिनै नोंथांमोनासो मोनगोन नाथाय जों साजासो मोनगोन आरो बेखौ फोरमायनायजों जोंहाबो जेबो मोननाय गैया नाथाय इसोरजों जोंहा मोनसे सोमोन्दो थानायखायसो आरो बुंनो थोनजानायखायसो बे बाथ्राखौ बुंनो हागोन बेखायनो आं बेखौ फोथायनो खिथादों आंबो बे समाव मा होनदोंमोन बेखौ फोथायग्रा बा बे आइमारियाखौ मिथिग्रा आंबो नङा दहाय सासे मानसि लोगो मोनदों बेयाव बै सान्थिफुरनि नोंलाय अबेनि होनो सान्थिफुरनि बावथ' खृष्टान गैयामोन बेबादि होनदों दे बे गथ'आ बेयाव रुवाथि थाहैदोंमोन बे गोदोयो जोंनि एकदम सान्थिफुराव आंबो हिन्दु मानसिसोमोन मिथिगौना आं गोबां जौ लोंग्रासोमोन गाज्रिसोमोन बेफोरबादि आइमारिया बा सोरबा जिसु बा बाइबेल बेफोरखौ आं मिथिग्रा मानसि नङामोन नाथाय बास्तबाव दिनैहाय बे आइमारिया आंखौ मा होनदों जौ गारहोबाय सादा गारहोबाय थांखु गारहोबाय गासैबो संसारनि लुबैनाय बे उन्दै माबाखौ उदायथारि जिनिसफोरखौ बे आइमारियासो गारहोदों मिथिगौ नोंथांमोना आं दिनै बुंखाबाय दहायनो ना कर्डखौ खिथाखाबायना जाकबनि 3 अध्याय हा नंखाय फोरोङोब्ला मा जादों ओमफ्राय थुनरजानायनि 5 अध्यायाव फरायनानै नोंसोर थानानै आनानियासजों सफिराजों जेब्लानोसि बेयो गोथार जिउखौ थगायदोंमोन ना होमबा अब्ला आनानियासबो थैदों सफिराबो जायगायावनो थैदों सानैबो थैदों गोथार जिउनि बाथ्रायाव नंखाय मोनैखाय मिथिबायना बेखायनो बुंदों बाइबेला बुंनो रोंबासो रोङाबा सानैल' जा फोरोंग्राया होनना बुंदों बेखायनो आं दिनै नोंथांमोनखौ गियाल'नानो बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों मिथिबायना बिसोर आइमारियामनि 3 सिख्लाफ्रा सानावनो फैदों मोगथाङावनो मिथिगौना मोगथाङावनो फैनानै दिनै बिसोरो गासैबो आंनि बाथ्राखौ दिनै मा मिथिनानै माबादि लोंग्रा माबादि जाग्रा बेखौ मिथिनानै बिसोर फोरमायनाया बिसोरनि बादि राव लानानै आङो मा सानदोंमोन बेफोरबो मोनसे मुसुखासो सानना दोनदोंमोन मिथिबायना सानदोंमोन नाथाय दिनै बियो मुसुखा नङा दै मुसुखा होनना साननो नाङा दिनै हिन्दु शास्त्रफ्रावबो गोबां दङ बोरै नोंनि इसोरालाय होननानै बैयावनो दङ आंनि इसोरा होनना बुङोब्ला जेब्लानाखि बिखौ देदों बिनिफ्राय ओंखारनानै बे मानसिया थैदों मिथिबायना दिनै जोंनि अनसुलि आइमारियाखौ बे संसाराव गोबां मानसिफ्रा दुस्थफ्रा देखायदों नाथाय अनसुलि आइमारिया बादि अनग्रा गैया प्रभु जिसु ख्रिस्ट बादि अनग्रा गैया प्रभु जिसुनि मुर्तिखौ देखायदों अनसुलि आइमारियानि मुर्तिखौ देखायदों नाथाय अब्लाबो रावखौबो जेबो खालामाखै दिनैसिमबो जों निउस चेनेलफ्राव जों नायगासिनो दङ नाथाय जों मानो होनबा बिराद गिदिर अनसुलि आइमारिया मिथिबायना बिराद गिदिर अनसुलि बे रावखौबो जेबो खालामा दिनै फावला असेबां मानसि दानसबायमोन ख्रिस्टानफोरखौ दानसबायमोन नाथाय बेखौ मा खालामबावबाय गावनियावसो लाबोनानै प्रसार खालामग्रा सासे बिदि खालामबाय दिनै जोंबो आंबो सासे मुगैग्रासोमोन ख्रिस्टानखौ मुगैग्रासोमोन नाथाय दिनै अनसुलि आइमारियाना दिनै लाबोदों अनजाग्राफोर आं मोनसे खोथाखौनो नोंथांमोननो जेब्लानाखि आं बे बाइबेलखौ फरायदों बेयाव गालाथियाव दं इब्रायाव दं मुर्तिखौ दा खुलुम होननानै आं बेबायदिनो ख्रिस्टान जाखाबाय आं बाप्तिस्मा लाखाबाय
जेब्लानाखि बेबायदि रजि सांगोन बा गिर्जायाव थागोन अब्लाना आं बे आइ मारियामनि मुर्ति खाथियाव आङो फैयामोन आरो बेखौ मुर्तिसो माथो बाइबेलाव लिरदों होननानै आंबो बेखौ बे आइ मारियाखौ नेवसिदोंमोन मिथिगौना अब्लानाखि दर्शनाव मा खालामदोंना बे आइ मारियामा बेसेबा जोंनि गिर्जायाव जोंनि बे जल फुख्रिनि गिर्जायाव बेसेबांबा गिदिर अर जोंनानै बे गेजेराव थादों मिथिबायना बे अरनि गेजेराव जेब्ला थादों अब्ला आं बेखौ खुलुमनो नागिरदोंमोन नाथाय बियो मा होनदों बे दा नोंथांमोना जि महराव नुदों बे आइ मारियाखौ बे महर जानानै बियो मोनसे पेटेर बाथ्रा बुंदों अब्ला आं बे आइ मारियाखौ बुंदों मिथिबायना आयै आं बे नोंनि बे बाथ्रा बुंनायखौ गुबुन रावखौ आं मिथियाखै नाथाय नों आंखौ मा फोरमायनो सानदों आंनि हारिनि मानसि जानानै नों आइया बुंदों दिनै बे बिमाया बे जायगायाव दं दिनै जोंनि पाउलुस भागिना बेखौ फोथायनायजों गावनि थाखा फैसा दंनायफोरखौ गारनानै गेदेर फोथायनायजों दिनै बेखौ डिक'रेसन खालामदों मिथिबायना बे गेदेरथार बे दं आइया नंमारगौ होननानैखायसो बिनि जिउआव थानायखायसो बेखिनिखौ साजायदों बियो बिनि जिउआव जुदि बेखिनियाव फोथायनाय गैयामोनब्ला बेखौ साजायनो हायामोन बिदि एसे गिदिर साजायनाय आरो बिनि फोथायनायनि गेजेराव आं नंखाय बुंनो हाया अब्ला मा जादों बेयाव जोंनि बर' हारिनि आइजो जादों जेब्लानाखि बर' हारिनि आइजो जायो अब्ला आंखौ बुंदों नों फिसा नों आंखौ मानो बिदि सानदों होनना बुंदों नों बिराद गाबनांगोन आरो नों दुखु जानांगोन होनना बुंदों अब्ला आङो निमाहा बिदों अर गैयामोनब्ला बे अर सारिगिदिं जोङामोनब्ला आं बिनि आथिङाव हमनानै खुलुमगौमोन नाथाय बे